खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ दंफां गायनायनि 10,000 फैसा जोंनि बेंक एकाउन्टआव माब्ला हाबफैगोन होननानै जेनेबा नोंथांमोना गोबाङानो माने 10,000 फैसानि चेकखौथ' नोंथांमोना मोननो हाबाय चेकखौ नोंथांमोना बेंकआवबो साबमिट खालामहैबावबाय अब्लाबो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबफैयाखै आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माब्लाथो नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन एबा बेंक एकाउन्टआव नोंथांमोननियाव माब्ला हाबफैगोन 10,000 फैसाया आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों जोंनि नैबे बिटिसिआव साननैसोनि उनाव बबे समस्थिनिखौ दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ रानना होनो नागिरदों आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम कालारखौ खोन्थाहरनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों मैया बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लानाय साफ्रोमबो मोसाखावरिफोरजों लोगोसे दामग्रा देग्रा अस्टादफोर जायफोर फोरोंगुरुफोर बिथांमोनखौ साबायखर बावहरनो नांगोन मानो होनोबा बिथांमोना मैया बागुरुम्बा मोसानानै दिन्थिनायनि जाहोनावनो माने जों बर' हारिखौ बिथांमोना बुहुमाव सिनायथि होबाय जेनेबा दाथ' आजिखालि जोंहा ससियेल मिडियानि मुग जाबाय दा बेहाय गासिबो मानसिफ्रानो साफायनानै भिडिअग्राफि खालामनानै गोसार होजोब्बाय सिगाङाव मोसाबाबो जों जेबो गोसार होनो हानाय जायामोन नाथायबा एबाराव हिस्टरिक 10,000निबो बांसिन मानसिफ्रा मोसानानै नैबे बागुरुम्बाखौ मुंदांखा खालामनायजों लोगोसेनो बर' हारियाबो सिनायथिखौ जोङो मोननो हानाय जाबाय दा बेनिखायनो मैया गासिबो जायफोर बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लानाय गासिबोनिसिमबो जोङो साबायखर बावनो नांगोन बिथांमोननि जाहोनावनो जों बर' हारिखौ दायो गासिबो मानसिफ्रा सिनायनो मोनगोन जोंनि नैबे आसामल' नङा जायखिजाया जोंनि नैबे भारतावनो बेबादि मोनसे बर' हारि दं होननानै जोङो सिनायथि मोननो हाबाय दा बिनि थाखाय जोङो मैया बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लानाय साफ्रोमबो मानसिफोरनिसिम जोङो थेंक इउ होनो नांगोन एबा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावहरनो नांगोन दा आंबो बयनिसिमबो दा बेनिखायनो बाहागो लानाय बिथांमोननिसिम साबायखरखौ आं बावहरनाय जाबाय थेंक इउ होननानै आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै मानि थाखाय नोंथांमोना दिनैसिमबो दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ मोनबाबो बेंक एकाउन्टआव मानो 10,000 फैसा हाबफैयाखै दा नोंथांमोना मिथिखागौ जोंनि नैबे फुरा गासिबो आसामनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रानो दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ मोननानै दङ बिथांमोनाबो गासिबो गावबा गावनि बेंकआव साबमिट खालामजोब्बाय दा बिनिखायनो नोंथांमोनाबो मोननो हायाखै मानो होनोबा बेखौ आं खोनानो मोननाय जादों प्राइभेट बेंकफोरनिया मोनदों होननानै दा बे बाथ्रायाबो नंमारगौ दै प्राइभेट बेंकफोरनिया एसे थाब जादों मानो होनोबा बिथांमोना खामानिखौ थाब मावनानै होदों नाथायबा जोंनिया बांसिनानो महिलाफोरनिया बेंक एकाउन्टआ गभर्नमेन्टआ जायो जेरै बांसिनानो ग्रामिन एकाउन्ट जागोन गावलिया बेंक होननानै बुङो जेनेबा बे आसाम फुल फर्मआथ' जाहैबाय बे आसाम ग्रामिन बिकास बेंक जायखौ जोङो गावलिया बेंक होनना मिथिनाय जायो बांसिनानो गावलिया बेंक बिनिफ्राय सोरनियाबा स्टेट बेंक अफ इन्डिया SBI दा बिनिखायनो जोंना बे सरकारि बेंक जाहैबाय नालाय बांसिन मानसिफ्रा सरकारि बेंकखौनो होनाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोननि नैबे चेकखौ दासिमबो सिफायनाय जायाखै आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसाया हाबफैयाखै दा जेखियानो जाया मानो दा गासिबो मानसिफ्रा चेकखौ साबमिट खालामबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोननि बे चेकखौ मोनफा बिथांमोना नायनानै सिफायनानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा सोना हरगोन नालाय दा बेनिखायनो एसे समा लादों दा नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना चेकखौथ' मोनखाबाय नालाय दा बेनिफ्राय नोंथांमोना चेकखौ निस्सय बेंकआवबोथ' साबमिट खालामबाय जानांगौ एबा बेंकआवबो नोंथांमोना डिप'जिट खालामबाय जानो हागौ दा बे फैसाखौ नोंथांमोना मोनखागोनखा नोंथांमोना एसे समखौल' नेबानो जाबाय दाथ' जोंहा मागोनिबो सम जादोंमोन नालाय दा बेनिखायनो जोंहा बिथांमोना जायफोर बेंकआव खामानि मावग्रा दा बिथांमोनाबोथ' एसे हलिडे बेबादि लादोंमोन खोमा एबा बिथांमोनाबो बारा खामानिफोरखौ मावनो गोसो जायाखैमोन खोमा मागो दमासिनि समखाय दा जेखायनो जाया मानो नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ मोनखागोनखा एसे उनाव नोंथांमोना मोननो हागोन एसे नोंथांमोना दैजोल' हमबानो जाबाय नोङो चेकखौ मोनखाबाय नालाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव एसे उनावनो हाबफैखागोनखा 10,000 फैसाया दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे अरुण'दय स्किमनि फैसाखौ बेबादि नेनांगौ जानाय नङा 8,000 फैसाखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआवनो फुङावनो नोंथांमोना मोननो हागोन चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों फुङावनो नोंथांमोननिसिम 8,000 फैसाखौ सोना हरगोन होननानै दा बेनिखायनो ओइदिनखालिनो फेब्रुवारिनि 20 तारिखआवनो नोंथांमोना अरुण'दय स्किमनि 8,000 फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय बिदि जोंनि नैबे बिटिसिआव बबे समस्थिनिया माब्ला मोननो थांगासिनो दङ आं बेखौबो खोन्थाहरबावनोसै नोंथांमोननिसिम आं अबयसे दाख्लै बावैनो खोन्थाहरबायमोन अब्लाबो नोंथांमोना गोबांनो मिथियाखैबो जानो हागौ दा बेनिखायनो आं बेखौ खोन्थाहरनोसै आं गिबियावनो उदालगुरि समस्थिनिफ्रायनो खोन्थाहरग्रोनोसै उदालगुरि समस्थिनिया 24 जानुवारियाव मोननो थांगासिनो दं बारा गोबाव सम गैला नोंथांमोना 24 जानुवारियाव मोननो थांगासिनो दं उदालगुरि समस्थिनिया जोंहा दिनै 18 तारिख जाबायानोसै आरो
दा बिनिफ्राय पटबजरा समष्टिनिया माब्ला मोननो थांगासिनो दङ पटबजरा समष्टिनिया फेब्रुवारिनि 3 थारिखआव मोननो थांगासिनो दङ एसे नोंथांमोना नेबावनो नांगोन जायफोर नोंथांमोना पटबजरानि दा बिनिफ्राय बावखुंग्रि समष्टिनिया माब्ला मोननो थांगासिनो दङ जानुवारिनि 29 थारिखआव बावखुंग्रि समष्टिनिया मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय कक्राझार समष्टिनिया माब्ला मोननो थांगासिनो दङ कक्राझार एसटि समष्टिनिया गाबोन मोननो थांगासिनो दङ जोंहा गाबोन जानुवारिनि 19 थारिख दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना कक्राझार समष्टिनिफ्राय नायदों नोंथांमोना गाबोन 10,000 फैसानि चेकखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना निश्चय दायो मिथिबायबो जानो हागौ जायफोर नोंथांमोना 10,000 फैसानि चेकखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना दा बिनिफ्राय सिडली चिरां समष्टिनिया माब्ला मोननो थांगासिनो दङ जानुवारिनि 31 थारिखआव मोननो थांगासिनो दङ सिडली चिरां समष्टिनिया दायो नोंथांमोना बयबो मिथिना मोनजोब्बाय जानो हागौ दा बिनिफ्राय नैबे टंला आरो बेरगाव समष्टिनिखौ आं दायो मिथिना मोननो हानाय जायाखै नाथायबा नोंथांमोनाबो नैबे जानुवारि मासावनो मोननो हागोन टंला आरो बेरगाव समष्टिनियाबो फैगोन सप्तायाव नोंथांमोना मोननो हागोन नैबे सप्तायावबो मोननो हागौ फैगोन सप्तायावबो मोननो हागौ जायखिजाया माने बे सप्तानैनि बिथोरावनो टंला आरो बेरगाव समष्टिनिया मोननो थांगासिनो नोंथांमोना एसेल' नेनानै थाबोनो जाबाय आं डेटखौल'सो दायो मिथिना मोननो हानाय जायाखै नाथायबा नोंथांमोना नैबे जानुवारि मासावनो मोनखागोन आरो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा नोंथांमोना बयबो बागुरुम्बा मोसानायखौ नायगासिनो जानो हागौ मैया आं माने अनलाइन नायनायाथ' बारा मोजांखौनो नुवाखैमोन बागुरुम्बा मोसानायखौ मानो होनोबा बे लाइभआव बारा क्वालिटि मोजांबो नायनो हाया जायो नालाय आरो ड्रन केपचारबो होनाय जायाखै मदिखौसो बांसिन देखायबाय थादों मैया मदिनि चेनेलाव थांनानै नायहैबाय मदिनि मोखां आखाइ दामनायखौल' देखायबाय थाबाय मोसानायखौनो बारा नुवासै आरो थाङैनि थाखाय बे मोनसे जारला जादों थांनांगौमोन माखासे जाहोननि थाखाय थांनो हानाय जायासै दा जिखियानो जाया माने दायो माने फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा आरो दायो आं बे बागुरुम्बा मोसानायखौनो नायगासिनो दं आरो ड्रन शटफोरखौ आं दायो नागिरगासिनो दं जोबोद मोजां नुखादों नालाय मोसानायखौ नोंथांमोनाथ' बयबो बेखौ नायगासिनो दं जानो हागौ निस्सय नोंथांमोनाबो गासिबो नोंथांमोना शेयार खालामलायबानो जाबाय जाहाथे फेमास जायो आरो जों बर' हारिखौ भारतावल' नङा बुहुमावनो गासिबो जाहाथे मिथिनो हायो जोंनि थाखायनो मोजां आरो बियो आरो बिनिफ्राय टुरिज्माबो बे बारायगोन जेनेबा जोंनि जायगायाव जोंनि नैबे बर' जायगायाव बेलेग भारतनि गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय मानसिफोर फैनायजों लोगोसेनो बेलेग हादरनिफ्रायबो जोंनि नैबे बर' हारिखौ नायफैगोन बेबायदि हारि दं होननानै बिथांमोना मिथिबाय नालाय बेनिखायनो बेबायदि नायबिजिरफैगोन आरो दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसिआव दायो टुरिज्मनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामनांगौ जोबोद गोनांथि आरो बेनिफ्राय आंथ' सानो बेबायदि बागुरुम्बा मोसानायजों लोगोसेनो बारदै सिख्ला मोसानाय थुंग्रि मोसानाय आरो बायदि बायदि जोंहा मोसानाय दं दा बेफोरखौबो जोङो देखायलाङोबा जोबोद मोजां जागोनखौ आं सानो जों बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव जागोन जोंनि हारिमुखौ बयजोंबो जोङो सिनायथि गोनां खालामनो हागोन जुदि जों बेबायदि प्रग्रामखौ लाबाय थायोबा दा बेखौनो आङो जोबनायावबो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों